नों गोमोदों नङा होमब्ला नोंनि VIP बेग्सखौ खेवनानै नायग्रो अब्लानो मिथिलांगोन नोङो फारि फारि बारा गोमोनांगौ गैया हानि लेन्ड होल्डिं सार्टिफिकेटफ्रा गासिबो आंनावसो दंजोबो आरो नोंनि फाननाय साइन होनाय पेपारफ्रा खामनानै दासो हांगार जाजोबदों A to Z आरो नों बांसिन गोमोबावदों ना नोंनि ड्राइभारा नोंनि मानि थाखाय हेंथा मावदों गोसोआव दङ ना बै सानखालि जांगिलाखौ खैफोदनिफ्राय रैखा खालामनानै बेजों लोगो जानाया जोंनिनो सोलोमोन A to Z दा बुजिबायना नों बियो आंनि असे फंबाय मुङा रोदोम जाय स्किमाव थायो नोंनि दुथां आखुखौ होबथानो थाखाय आं बेखौ लेंहरदों नोंखौ इमप्रेस खालामनो थाखाय जों माखासे ड्रामा खालामदों जाहाथे नों बेनो माबा मोनसे खामानि होयो आरो नोंनि न'आव गोरलैयै हाबनो हायो आरो जोंनि साननाया नोंसिनि लोरबांथिनि थाखायनो थाबैनो मोगथां महर लाबाय Oke bos, lana fini roh. Hak, lana fini.